मुंदांखा मेथाइ खनगिरि मेथाइ लिरगिरि जोहोलाव नीलेश्वर ब्रह्मनि दिनै गोथार जोनोम सान। जोहोलाव नीलेश्वर ब्रह्मआ दिनैनि दिनावनो बुहुमनि बर' माहारिनि गेजेराव जोनोम मोनफैदोंमोन। जोहोलाव नीलेश्वर ब्रह्मनि बर' हारिनि थाखाय बिहोमा होलांनाया गोबां, जायखौ जों मख'योब्लाबो बाङाय जागोन। जोहोलाव नीलेश्वर ब्रह्मआ बर' माहारिनि सासे गागि मेथाइ खनगिरि आरो मेथाइ लिरगिरिमोन। बिथाङानो बर' माहारिफोरनि गेजेराव गिबिसिन ग्रामफनाव मेथाइ रेकर्ड खालामनो हानाय सुबुंमोन। बिथांनि जिउमाया दिनैनि दिनाव बर' माहारिफोरनि गेजेराव गोथां महरै गैयाब्लाबो बिथांनि मेथाइ सुजुनाय, मेथाइ रोजाबनायफोरा बर'फोरनिफ्राय गोमोरनानै थाङाखै। आथिखालनि जाखांफुनाय गोबां गोजाम गोदान बर' मेथाइ रोजाबगिरिफ्रा दिनैबो बिथांखौ सिबियो। बिथांनि सुजुनाय मेथाइफ्रा दिनैसिमबो बयजोंबो अनसायजायो। मख'नो गोनांदि बिथाङा मेथाइ रोजाबनायजोंनो लोगोसे सासे गोख्रों समाज सिबियारि खन्थाइगिरि आरो बर' हारिनि हारिमु सिबियारिमोन। मेथाइ सुजुनायजोंनो लोगोसे बिथाङा गुबुन गुबुन आफादाव बिबान लानानै समाजनि गोख्रों हाबा मावबोदोंमोन। बेखौबो बुंनांगोन दि दिनै बड'लेण्ड हालामाव बिथांनि अराय गोसोखांथिनि थाखाय बिथांनि मुंजों गोजौ थाखोनि हारिमु बान्थाबो होनाय जायो। दिनै बिथांनि जोनोम सानाव बिथांखौ गोसोखांनानै बयबो बर' हारिमु सिबियारि सुबुंफ्रा बिथांनि गोजोन जिउमानि थाखाय इसोरनिसिम आरज गाबदों। बानानै बिखा फोजाब फोजाब गुगु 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 दाउथु गाबदों हनै आगै दुखारु दाउथु गाबदों दाउथु गाबदों दाउथु गाबदों आगै मैनागुरिनि सेवारि जुलि बासे बासे हौवा बासे बासे फिसाइ जबोला खामनांगोन आगै सना खामनांगोन खामनांगोन आगै मैनागुरिनि सेवारि जुलि अखाफोर बैसांनि अखा दैजों हनै जोमै नायदाव नायदाव दाउबो लांबाय दाउमा दाउसायाबो लाबोलांबाय बिबारनि माला राननाय मोदोमनाया सैथो नङा नामा आंनि हास्थायनाया जेरावबो नुयो गसाइ बिनिनो महर गेवनाय